30 तारिख 09 सेप्टेम्बर 2020 ni जों कायसा मेमोरेन्डाम चिनि अनारेबल चिफ मिनिस्टार ना सामिट खालामजाखा जों डेलिगेट थांखा चिनि UDIPP ni सेन्ट्रलनि जेनेरेल सेक्रेटारि चिनि शुक्लाचरण नवातिया ताई चिनि थांखा चिनि UDIPP ni AGS चिनि बरन गोनां प्रकाश देवर्मा ताई चिनि सेन्ट्रेल CC मेम्बार पियुष कान्ति तिब्रा ताई आं सह जों थांनाय 9 तारिख सेप्टेम्बर 2020 कायसा UDIPP दिनावहाय जों एपइन्टमेन्ट नाजाखा ओ एपइन्टमेन्ट तैनो जों तिनि CM चिनि अनारेबल CM जों मालायनि कौरिखा ओ मालायनि कौरिमनि बिसिंतै जों मेमोरेन्डाम सामिट खायखा बिनि बागैनो जों फैलाव चिनि अनारेबल CM जों UDIPP दिनावहाय ताई चिनि पातिनानै उनो बेलेकन हामबाय जों जेपिनि भ्यालुएबल टाइम जों रोमानि बागै कय कक सलायमानि बिसिंतै जों 5टा पॉइंट तैयै जों बुनो मेमोरेन्डाम सामिट खायखा ओ 5टा पॉइंट नि पहिला नम्बर 1 जे सिनि तिब्रा सरकनि जे 70 बछर तैयै जे आन्दोलन खायफैमानि आबो नम्बर 1 पॉइंट जे रोमान स्क्रिप्ट न इट शेड्यूल इनक्लूड खायदिनाय जों नम्बर 1 पॉइंट रिखा ओमफ्राय आबोनि बिसिंतै नम्बर 2 पॉइंट दङसिनि जे थांनाय 2020 नि 19 तारिख फेब्रुवारि जे गुवाहाटीयाव सोना 125th amendment of the constitution of India नि रिंहरै जे कक सलायफोरो आबोनो जाति as soon as possible जाति बुनो इमप्लिमेन्ट खायथों खालायनानै अंना बागैना जों आबोनो नम्बर 2 पॉइंट जाखा इनके नम्बर 3 पॉइंट जे जों विधान सभानि आगे जे बर एलायंस नि आगे जे कक सलायमानि जे हाई पावर मोलिटी कमिटी सबमिशन जों खायमानि आबो जाति इमप्लिमेन्ट अंथों आबो कायसा जों पॉइंट जाखा केसिनि नम्बर 4 नम्बर पॉइंट दङ आबो बसिनि तिब्रा सरकनि जे डिमान्ड दंमानि जे ADC टाउन कमिटी आबो जाति दाक्टिनो इमप्लिमेन्ट अंना बागैना आबो नम्बर 4 पॉइंट रिजाखा नम्बर 5 पॉइंट सिनि लास्ट नि जे सिनि तिब्रा सरकनि गोबांमा जे बैकलॉग जे वैकेंसी दंमानि आबोनो तैयै जाति 100% खायमायाफोनो एटलिस्ट 50 बा 40% जाति आबोनो फिलआप खायथों होननाय जों बुनो नम्बर 5 पॉइंट साबमिट खायखा बिनि बागैनो जों फैलाव सिनि अनारेबल CM जों UDIPP दिनावहाय ताई सिनि पातिनानै बुनो बेलेकन हामबाय जों जेपिनि भ्यालुएबल टाइम जों रोमानि बागै कय कक सलायमानि बिसिंतै जों 5टा पॉइंट तैयै जों बुनो मेमोरेन्डाम सामिट खायखा ओ 5टा पॉइंट नि पहिला नम्बर 1 जे सिनि तिब्रा सरकनि जे 70 बछर तैयै जे आन्दोलन खायफैमानि आबो नम्बर 1 पॉइंट जे रोमान स्क्रिप्ट न इट शेड्यूल इनक्लूड खायदिनाय जों नम्बर 1 पॉइंट रिखा ओमफ्राय आबोनि बिसिंतै नम्बर 2 पॉइंट दङसिनि जे थांनाय 2020 नि 19 तारिख फेब्रुवारि जे गुवाहाटीयाव सोना 125th amendment of the constitution of India नि रिंहरै जे कक सलायफोरो आबोनो जाति as soon as possible जाति बुनो इमप्लिमेन्ट खायथों खालायनानै अंना बागैना जों आबोनो नम्बर 2 पॉइंट जाखा इनके नम्बर 3 पॉइंट जे जों विधान सभानि आगे जे बर एलायंस नि आगे जे कक सलायमानि जे हाई पावर मोलिटी कमिटी सबमिशन जों खायमानि आबो जाति इमप्लिमेन्ट अंथों आबो कायसा जों पॉइंट जाखा केसिनि नम्बर 4 नम्बर पॉइंट दङ आबो बसिनि तिब्रा सरकनि जे डिमान्ड दंमानि जे ADC टाउन कमिटी आबो जाति दाक्टिनो इमप्लिमेन्ट अंना बागैना आबो नम्बर 4 पॉइंट रिजाखा नम्बर 5 पॉइंट सिनि लास्ट नि जे सिनि तिब्रा सरकनि गोबांमा जे बैकलॉग जे वैकेंसी दंमानि आबोनो तैयै जाति 100% खायमायाफोनो एटलिस्ट 50 बा 40% जाति आबोनो फिलआप खायथों होननाय जों बुनो नम्बर 5 पॉइंट जों रिजाखा आरो गोबांमा सिनि ADC बैकलॉग पोस्ट दङ जे प्राय 1000 समथिं
एबं स्टेटि दङ 17,000 समथिं आबोनो जाति दाक्तिनो फिल आप खालामनो बागैनो जों CM कक्स लायका CM बसुनो कक रिखा जाति এই সমস্ত পয়েন্ট নতুই বিশেষ ক্লাস जों फ्री एंड फ्रांक जों कक्स लायका अबनो दाक्तिनो इमप्लिमेंट खालामनो बागैनो साइटकनाय एबं जों कक रिखा आबो जतो तीव्र सरने लंग पेंडिंग डिमांड आबोनो जों नायनाय एबं एडिसि इलेक्शन बुसका आबोनो जों इमप्लिमेंट खालामनो बागैनो एज सुन एज पसिबल बनो जों खालामनानै जों कक रै आरो हरजाका आसंना सि दिनैनि जे मेमोन माने